खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं जति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मानकासाराव दखल खालामग्रा फालांगिरिफ्रा गावनो नागारलांगासिनो। गसाइगावआव सासे लाइमोननि गोथै सह बोखांदों। हजायाव गुबुन लामा जाब्रबथायाव साब्रै लाइमोननि जिउ खहा। भुटाननि रानि बिमा दर्जी वांमो वांचुकनो 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था गथायबाय। लामा जाब्रबथायाव सासे आइजोनि जिउ खहा। आरपीएफआ सा 12 सुबुंफोरखौ रैखा खालामदों। सीएम भिजिलेन्सआ नुपुर बराखौ फिन हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम सोरखारनि 3.0 आसाम माला बिथांखिनि जोहै रायजो सोरखारा 25 किल'मिटार हाथिमारि मानकासार लामानि मोन्नैबो साइडआव आयेन बेरेखायै दखल खालामनाय सोरखारि हाफोरखौ उदां खालामनो बिथोन होनाय जादों। सोरखारनि बे बिथोनखौ मोननायनि उनावनो सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामना थानाय फालांगिरिफ्रा गावनि गोसो बायदियै नागारलांनो हमदों। साउथ सालमारा मानकासार जिल्ला खुंथायनि बिथोन बायदियै मानकासार रेभिनिउ सार्कलनि मावख'गिरिया दखल खालामनायखौ बोखारनो थाखाय 28 जानुवारियाव 7 साननि सम थि खालामदोंमोन। बेनि उनाव लामानि फारनैथिंबो थानाय फालांगिरिफोरा गावनि दखानफोरखौ बोखारदों आरो थाग्राफ्राबो गावनि न' आरो हाबग्रा दरखंफोरखौ बोखारनाय नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे लामाखौ गोबाव समनिफ्रायनो गाज्रि हालोदाव थानायनि थाखाय गोदानै बानायफिननो थागिरिफोरा सोरखारखौ दाबि खालामगासिनो दंमोन। जोबनायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम माला बिथांखिनि जोहै एसएम लामाखौ फोनांजाबनो थाखाय 99 कौटि रां गनायथि होयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हाइटेक मुनि कम्पानिया सोलिफु दानावनो बे लामाखौ बाहायफिननाय खामानिखौ जागायगोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव उफेरा जिल्लायाव सासे लाइमोननि गोथै सह बोखांनो हादों। गसाइगावनि 27 नं हादरारि राजा लामानि साखाथियाव सिगांनिफ्रायनो गोमानानै थानाय सासे लाइमोननि गोथै सहखौ हाग्रानिफ्राय बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला गसाइगावनि 27 नं हादरारि राजा लामानि सापात दालांनि साखाथियाव थानाय हाग्रानिफ्राय बोखांनो हादों सिगांनिफ्रायनो गोमानानै थानाय लाइमोननि गोथै सहखौ। बबेखानि लाइमोनखौ क'क्राझार जिल्लानिनो फावरागुरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय आहमेदपुर गामिनि थागिरि इक्रामुल हुसेन होननानै सिनायथिनो हानाय जादों। इक्रामुल हुसेना मैयानिफ्रायनो गोमानानै दंमोन। हाग्रायाव गोथै सह नुनो हानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिसा जाथायसालियाव थांनानै नुजाथिहैयो आरो लाइमोननि गोथै सहखौ बोखांहैयो। बेनि उनाव पुलिसा गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो। रिपर्ट बादिब्ला पुलिसा जाथायसालिनिफ्राय AS 16D5619 नम्बरनि गंसे बाइकखौबो जब्द खालामदों। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै लाइमोननि जिउ गोमानायनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै आरो बेनि सायाव पुलिसा नायबिजिरनो जागायदों। हजाय जिल्लानि मरासाराव गुबुन गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव साब्रै लाइमोना जिउ गोमादों लोगोसे सासे लाइमोना गोब्राब जखम जादों। रिपर्ट बायदिब्ला गिबि जाथाया जादों मरासारनि बिरबाजार ओनसोलाव। नम्बर गैयै गंसे बाइकआ AS 31B1853 नम्बरनि गुबुन गंसे बाइकजों मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाथायाव सानै लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासे लाइमोना गोब्राबै जखम जायो। बबेखानि जिउ गोमानाय लाइमोननि सासेखौ दिगलजारनि आब्दुल आहमद आरो गुबुन सासेखौ सामलारिनि आब्दुल रहमान होननानै सिनायथिदों। जखम जानाय लाइमोनखौ बोखांनानै गोख्रैनो हजायनि हाम हस्पिटालाव दैथायहरनाय जादों होननानै मिथिहोदों। गुबुन फारसे समबारखालि हराव हजायनि नीलबागानाव जादों गुबुन मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। AS 31G0932 नम्बरनि ट्राकआ AS 31G0944 नम्बरनि बाइकखौ सौख्लायनायाव सानै लाइमोना जिउ गोमायो। बाइकआव मरासारनिफ्राय नीलबागान फारसे थांगासिनो थानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। बबेखानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय सानै लाइमोनखौ जरापुकुरिनि रतन दास आरो लामदिंनि लखिन्द्र दास होननानै सिनायथिनो हादों। जाथाय जानाय जायगायाव पुलिसा थांनानै मोन्नैबो जाब्रबथायनि गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। माखासे घन्टानि गेजेरावनो जानाय बे गिख्रंथाव जाब्रबथायफोरा गासै ओनसोलाव दुखुनि साया खोख्लैदों। 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2025खौ दिनै गथायबाय। सिगाङावनो फोसावखानाय बादियै दिनै भुटाननि रानि बिमा ग्याल्युम आसि दर्जी वांमो वांचुकनो 2025 मायथाइनि 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ दिनै गथायनाय जायो। UNB ट्रास्टनि बानजायनायाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलाव खुंनाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों ग्याल्युम आसि दर्जी वांमो वांचुकनो 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायो। बान्था महरै
महरै भुटाननि रानि बिमानो गांसे मान बिलाइ, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांथि आरो मुसुखा, सेरजा, दोरोङारि बर' आर'नाइ, दख'ना, जोमग्रा, इन्दि सादर आरो 2 लाख रां होनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया जर'खा आलासि महरै बाहागो लायो। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, बर' साहित्य सभानि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गोबांसा गेदेमाफोराबो हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लायो। मख'नो गोनांदि 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ भुटाननि रानि बिमानो बिथांनि जिउनां सुबुंथिनि खामानि मावनायनि थाखाय होनाय जायो। गुबैयै थारायाना फाउन्डेसननि बिथांनि नोजोर आरो थांखिनि थाखाय, जाय फाउन्डेसना गामियारि जौगानाय, आइजोफोरनो गोहो होनाय, सोलोंथाइ, सावस्रि जोथोन आरो गासै भुटानाव हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायाव सोलायनाय बिफाव लादों। गुवाहाटी बिजिरसालिनि साखाथियाव समबार मोनाबिलियाव 9:30 रिंगासोआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे 23 बोसोरनि आइजोनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला जाब्रबथायनि समाव जिउ खहा जानांनाय आइजोआ नेहा दासआ 4 सेंग्राफोरजों मारुति एल्ट' गारियाव गाखोनानै उजान बाजारनि बेल्लेभिउ फारसे दावबायगासिनो दंमोन। गारियाव गाखोनाय गुबुन सोद्रोमाफोरखौ कयम सैयद, परवीन सनी, अक्षय जलन आरो अमर सैयद होननानै सिनायथिदों। बबेखानि गावसोरनि थांखिसिम सौहैनायनि सिगांनो लामा ससेयाव गंसे रिक्साखौ अभारटेक खालामनो नाजानायाव गारिया कन्ट्रल गोमानानै लामा सेरनि मोब्लिब खुन्थियाजों सौग्रावहैदोंमोन, जायनि जाहोनाव नेहा दासनि खर'आव गोब्राब जोखोम जायो आरो जाथायसालियावनो जिउ गोमायो। जाब्रबथायनि उनावनो गारि ड्राइभारनि अनगायै माखासे सुबुंफोरा जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदोंमोन। खौरां मोननायनि उनाव पानबाजारनिफ्राय ट्रेफिक पुलिसनि मावथिफोरा जाथायसालियाव नुजाथिहैनानै नेहानि सह'खौ बोखाङो आरो खहा जानाय गारिखौ सिज खालामनो लोगोसे आरो सालायगिरि कयम सैयद आरो लोगो परवीन सनीखौ खायो। बे समाव खारखोमाना थानाय अक्षय जलन आरो अमर सैयदखौ पुलिसआ नागिरगासिनो लोगोसे जाथायनि सायाव गोख्रैयै नायबिजिरगासिनो दं। रेलवे प्रटेक्शन फर्सआ नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि सिङाव थानाय गुबुन गुबुन रेलवे स्टेशन आरो ट्रेननिफ्राय सा 8 गथ'साफोरजों लोगोसे सा 12 सुबुंफोरखौ रैखा खालामो। बे अपारेशनखौ पालाकाटा, लामडिं, किशनगन्ज, रङिया, निउ बङाइगाव, कामाख्या, किताहार आरो गुवाहाटीजों लोगोसे NFR नेटवर्कनि गोबां स्टेशनफोराव खालामनाय जादोंमोन। सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनाव RPF पुलिस हान्जाफोरा गोख्रोङै रैखाथि हाबाफारि मावफुंदोंमोन, जायनि जाहोनाव खैफोदाव गोग्लैना थानाय आरो हारसिं दावबायारिफोरखौ जाफुंसारै नागिरनायाव मदद खालामनो हायो। बे समाव बासायजानाय गासैबो गथ'साफोरखौ जोथोन लायो आरो रिहेबिलिटेसननि थाखाय रैखाथि गोनां चाइल्ड लाइन इउनिटफोरनि आखायाव गथायनानै हरनाय जाबाय। लोगोसे बैसोगोरा सुबुंफोरखौ नेमखान्थिनि गेजेरजों दैथायहरफिननो थाखाय पुलिसनो गथायना हरो। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ दावबायारिफोरखौ सांग्रां थानो खावलायो आरो माबाफोर नोजोर गैयै गथ'सा एबा सन्देह गोनां थासारि जायोब्ला RPFनि मावफारिया एबा रेल मदद प्लेटफर्मनि गेजेरजों थाबैनो खौरां होयोब्ला थाबैनो फिन्नाय आरो हेफाजाब होनायाव मदद जागोन होनना बुंदों। फिन हमजादों ACS नुपुर बरा। CM भिजिलेन्सआ दिनै फिन हमदों जाख्ल'नाय आरो लुथिनायाव लोब्बा थानाय ACS अफिसार नुपुर बराखौ। नुपुर बरानि हेंथायै बरपेटा जिल्ला बेंगिरि आरो उफेरा जिल्ला बेंगिरिया CM भिजिलेन्सनाव एजाहार दाखिल खालामदोंमोन। बे एजाहारखौ बिथा खालामनानै CM भिजिलेन्सआ दिनै नुपुर बराखौ हमफिनदों। अजद होनायनि उनाव भिजिलेन्सआ 32-25 नंआव केस रेजिस्टार खालामदोंमोन। नुपुरनि सायाव सा 50 सुबुंफ्रा नकल खालामनानै हा रेजिस्टार खालामनायनि अजद होदों। लाख रांनि हाफोरखौ थि फोरमान बिलाइ गैयालासे रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। CM भिजिलेन्सनि नायबिजिरनाया बेफोर बेफोरसार बाथ्राफोरखौ सोराङाव लाबोदों। गुबुन फारसे बरपेटायाव CM भिजिलेन्स मनिटरियेल सेलआव अपारेशन खालामगासिनो दं। अपारेशननि समाव CM भिजिलेन्सनि स्पेसियेल मनिटरिं सेलआव सा 70 सन्देह गोनां सुबुंफोरनि हानि फोरमान बिलाइफोरखौ जब्द खालामो आरो बे फोरमानलाइफोरखौ नायबिजिरफिननो थाखाय सोमोन्दो गोनां बिबानगिरिसिम दैथायहरदों। डकुमेन्टफोराव गोरोन्थि मोननायनि उनाव नुपुर बराखौ फिन खानाय जादों। अजद होनाय बायदिब्ला बरपेटायाव खामानि मावबाय थानाय समाव नुपुरा आयेन बेरेखायै हानि थाखाय सा 284 सुबुंफोरखौ रेजिस्टार खालामदोंमोन। गोबां बिबांनि रांनि सोलायै नुपुरा बे हाखौ माखासे सन्देह गोनां सुबुंफोरनि मुङाव रेजिस्टार खालामदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।